एकर्ड बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया जिकुनु प्रकाराव जानांगौ आरो बिनि थाखाय जोङो दिनै मोनाबिलियाव सावरायगोन। भारत सरकारखौ लोगो हमनाय, आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनाय, खारन कड अफ कन्डाक्ट थांबाय। बर' फरायसा आफादनि जर'खा थान्दै जथुम दिनैनिफ्राय गाबोनसिम साननैनि हाबाफारि लानाय जादों। दा गाहायै बे मोनसे जोंहा मिड टार्म माने स्पेशल डेलिगेट सिटिं आरो बेखायनो दिनै दा मोनाबिलि 4:30 बाजियाव 4 बाजिनिफ्राय जोंनि थान्दै जथुमा जागोन। गासै 1500 थान्दैफ्रा गासै आसामनिफ्राय गुबुन गुबुन इउनिभार्सिटि कलेज आरो जोंनि जिल्ला आनसलिक आरो इउनिट कमिटि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बिनि गेजेरजों जोंनि थांनाय गलाघाटआव जिखिनि थांखि लानाय जादोंमोन बे थांखिफोरनि बेसेबां बिबां जोङो मावफुंखो आरो जिखिनि आद्रा जोंहा रिजलिउसन दं बिनि सायाव जोङो पर्यालोचना खालामगोन, रिभिउ खालामगोन। फारसेथिं बर' गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि आबुं मावफुंनायनि थाखाय जिखिनि परिकल्पना जिखिनि जोङो बेयाव स्ट्रेटेजि जोङो लानांगौ बा पलिसि लानांगौ बिनि सायाव बे थान्दै जथुमाव 1500 जिखिनि जोंहा डेलिगेट्सफोर थान्दैफोर फैगोन बिथांमोना बेयाव बाहागो लानानै बिथङै सावरायगोन जे बिटिआर सुक्तिखौ आयेननि मर्यादा होनांगौ, सुक्ति बायदियै इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिटिउसन गायसननांगौ, सुक्ति बायदियै गामि थिसननांगौ सोसननांगौ आरो सुक्ति बायदियै एनडिएफबिनि जिखिनि आद्रा थानाय जिखिनि इस्युफोर दङ बेखौ रिजल्भ खालामनांगौ। दा बेनि अनगायैबो एमपि बिसायख'थि थांबाय आरो गुबुन गुबुन सामाजिक माखासे थासारिफोर जोंनियाव आथिखालाव सोलिनायखौ जों नुदों। दा बेखायनो राजखान्थियारि जि मोनथायनि जि बाथ्रा बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बेयाव मोनसे रिभिउ पर्यालोचना खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव पलिटिकेल राइट्सखौ लानानै जोंनि जि मोनसे इनिसियेटिभ दङमोन जे माहारिखौ मोनसे स्टेबल पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय जि खामानि मावनांगौ जोङो दिनै दिल्लीयाव 2 एमपि मोनबाय, सासे रायजो सभायाव सासे लकसभायाव। आद्रा थानाय बे बर' एकर्डखौ मावफुंनांगौब्ला बिथांमोननि सानैनि गेजेरजोंनो आरो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बा बिथांमोनखौ जोङो प्रेसार होनायनि गेजेरजों जों मावफुंनांगोन। भारत सरकारखौ प्रधान मन्त्रि गृह मन्त्रि गोदानै दायित्व लादों बिथांमोनखौ जोङो लोगो हमनानै आद्रा थानाय इस्युखौ जोङो रिजल्भ खालामनांगोन। दा बेखायनो बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि आत्मरैखा आत्मसन्माननि जि बाथ्रा आरो बिटिआर बेखौ फुल फ्लेजेड मोनसे इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि जि आल्टिमेट जि मोनसे एजेन्डा जि मोनसे जोंनो आबुं उदां मोनसे जि मोनथाय बा रायजो नांगौ बे एजेन्डाखौ जोङो पर्यायक्रमे जोङो लांनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै जि मोनसे थांखि आरो बे थांखिखौ लानानै दिनैनि समाव हारि दानाय माहारि दाफामनायनि खामानिखौ मावदों। आरो जोङो माहारिनि जायखिजाया खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे प्राइड हिसाबै, प्राइड अफ द बड' कमिउनिटि हिसाबै, प्राइड अफ द बड'स हिसाबै जोङो खामानि मावदों। बेखायनो सोलोंथायाव मिशन क्वालिटि इडुकेसन मुभमेन्टनि हाबाफारि दङ, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, ड्राग्सनि आथिखालाव हिउमेन ट्राफिकिं गोबां समाजारि जाथायफोर जादों बेखौ जोङो बन्द खालामनांगौ। बड' मादार एस'सियेसना दिनै मैखोमै खामानि मावगासिनो। गोबां माखासे बेबायदि बिथिं दङ। आरो नैबे जि माने जथुम थान्दै जथुम दिनै जागोन, गाबोनो सुजित नार्जारिनि माने मुंख्लं सान बड'लेण्ड मार्टियार डे आरो बे मार्टियार डेखौ जोङो गसाइगावनि जि जायगायाव जोङो खुंनो नागिरदों जे जमदुवाराव बेयाव गाजा गोमजायै 5000 रायजो राजानि बाहागो लानायजों जों गाबोनो मोजाङै जों खुंफुंगोन, मुंख्लंफोरखौ मान बावगोन। आरो बे जि मुंख्लं सान बेखौ मोनसे इउनिटिनि सान, बेखौ मोनसे प्रस्पेरिटिनि सान हिसाबै जोङो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि जेसेबां गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोन दङ, आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जोङो गाबोन हांख्रायदों। आरो बिथांमोननि प्रेजेन्सआव बिथांमोना जेखि फिल्डआव मावा मानो, जेखि हान्जायाव थाया मानो, जेखि दिगाव थाया होननानै गाबोननि मार्टियार डे मुंख्लं सानाव बयखौबो जोङो बाहागो लानो थाखाय हांख्रायदों। बे थान्दै जथुमाव जोंहा माखासे
स्पेसियेल रेजलिउसनफोर जोङो बेयाव एडप्ट खालामगोन आरो एकर्डनि दफा मावफुंनायाथ' थाखाबायानो जिखिनि जोंनि कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल जे राइट्सफोर दङ हा हुनि मोनथायनि जे बाथ्रा दङ आरो हा हु मोननांगौनि थाखाय जिखिनि फरेस्ट राइट एक्ट बा बैसुमति जे आसनि सोलिदों बसुन्धरा आसनि सोलिदों बिनि आधाराव इन्डिजिनियास ट्राइबेल मानसिफोरनि जे लेन्डनि जे अधिकार बेखौ माने सियर एन्ड सार्टेन खालामनायनि थाखाय जोङो बेयाव सावरायगोन आरो एजेन्डा लागोन बड'फानि जे मोनसे महान जे आदर्श आरो बड'फाया बर' हारिनि थाखाय आसामनि थाखाय भारतनि थाखाय जिखिनि मानबतानि हिउमेनिटिनि थाखाय खामानि मावनानै गालांबाय बेखौ लानानै जोङो भारत रत्न होनांगौ होननानै जोङो बेयाव सिद्धान्त बा रेजलिउसन लागोन आरो गोबां माखासे रेजलिउसनफोर जों लादों कलेज इउनिभारसिटियाव जायफोर फरायबाय थादों बिथांमोनखौ माहारिबाद जातीयताबादनि नेशनेलिज्म स्पिरिटखौ माबायदि जोङो मर माने कमिटेड खालामनो हायो डेडिकेसन बिथांमोना जाहाथे हारिनि थाखाय होनो हायो बिनि थाखाय जों गोबां माखासे रेजलिउसनफोरखौ जोङो एडप्ट खालामगोन आरो बे जुथुमाया बे सावरायनाया बे डेलिगेट सिटिंआ जोबोद गोनां आरो बयबो जोंनि मावथिफ्रा जाहाथे बर' हारिनि सिबिनायनि थाखाय बर' हारिखौ सेवा खालामनायनि थाखाय सार्भिस टु दा बड' कमिउनिटि एन्ड बड' पिपलनि थाखाय मर गावखौनो बावसोमगोन आरो बेयाव गोबां बाथ्राफोरखौ जोंनि मावथि बिथांमोना गावबा गाव जाहाथे समायखिरा लानानै गावबा गावनि दखरा इउनिट आरो जिल्लायाव थांफिननानै हाबा मावनो हायो गियार आप खालामनो हायो बिनि थाखाय जोङो बेयाव हांख्रायदों आरो गाबोननि मुंख्लं साना जोंनि थाखाय मोनसे गोसोखांथाव सान मुंख्लंफोरनि सिमां आरो बड'फानि जि आदर्श बड'फानि आदर्शआ बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय बड'फानि आदर्शनि गेजेरजों बुहुमाव बर' हारिखौ जौगासार होनाय आरो बड'फानि जि सिमां दङमोन आलादा रायजोनि सिमां मुंख्लंफोरनि जि सिमां दंमोन आलादा रायजोनि सिमां दिनै आगानसे आगाननै जोङो आलादा रायजो मोननायनि खाथि लामायाव जों सहैबाय आरो बेखायनो जोङो आगानसेनिफ्राय गुबुन मोनसे आथालाव आवगायनानै आल्टिमेट जोंनि थांखियाव जों सहैनांगौ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादा जिहेतु प्राइड अफ दा बड' कमिउनिटि बड'स आरो बे आफादखौ मजबुतै लाखिनांगोन बे आफादखौ बयबो मदद होनांगोन आरो बे आफादनि कर्मिफ्रा सान हर बर' हारिनि थाखाय जिबायदि खामानि मावदों बिनि थाखाय जोङो जेब्लाबो बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन आरो सान हर खामानि मावनायनि गेजेरजों बर' हारिनि आल्टिमेट थांखिसिम बर' हारिखौ बुहुमाव गेवलांसार होनायनि थाखाय जों खामानि मावगोन बेखायनो आफादनि कर्मि आरो जोंनि जि आइडिअलजि आरो प्रिन्सिपाल आरो जोंनि जि अबजेक्टिभ आरो बे एमखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथों लामायाव जों खामानि मावगासिनो दं एकर्ड बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया जिखुनु प्रकाराव जानांगौ आरो बिनि थाखाय जोङो दिनै मोनाबिलियाव सावरायगोन भारत सरकारखौ लोगो हमनाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनाय खारन कड अफ कन्डाक्ट थांबाय प्राय 3 मास आरो बिनि उनाव जिखिनि पेन्डिं इस्युसफोर दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ जोङो बोरैहाय मर एक्सपाइटेड खालामनानै टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट खालामनो हायो खारन स्कुलनि अबस्था फोरोंगिरिनि अबस्था जायफोर भेन्सार अबस्थायाव दङ बिथांमोना जथेस्थ' क्राइसिसआव दङ आरो मिडियामखौ रैखा खालामनांगोन स्कुलखौबो रैखा खालामनांगोन खारन कमिउनिटि मबिलाइजेसननि गेजेरजोंसो स्कुलखौ गायसननाय जादोंमोन आरो बे बिथिंखौ जों नोजोर लाखिनानैनो बे थांखिफोरखौ लानानै जोङो सावरायगोन आरो सावरायनानै एजेन्डा लानानै एजेन्डा बायदियै जोङो खामानिखौ आवगायगोन गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरो साइकेट्रि अनक सार्जारि डिपार्टमेन्ट
डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट अर्थ'पेडिक्स रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार इन्टार फेसिलिटि इउनिट फिजियोथेरापि रेडियोलजिस्ट हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट इउर'लजिस्ट इमारजेन्सि डिपार्टमेन्ट सिटि स्केन एक्स-रे पेथोलजि डिपार्टमेन्ट भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।